मिथिला मेंनाया जाला होमबा इयुनाव मा जाबावगोन इयुनाव बेखौनोथ' सानदां दा थाव सोखांजोब्बाय दा नन स्टप दावखोलांसै जों बैयाव सानैसो लोगोखौ पिकआप खालामलांनांगौ आरो बिसोर फैबानो जाजोब्बाय गासिबो जों आवगायलांनोसै जों दावगालांनोसै लामा गोदानजों जाबजों बिराद सानो गोसो जादोंमोन आङो खिन्थु आं लोगोनावबो बिदि सालायनो बायो उसुबिदा मोनलायलाङो दा लोगोफोरखौबो लोगो मोनजोब्बाय ओमफ्राय ओंखारबायबो नै दा आयै हाद्रिया सेस हाद्रिया आयौ गुफुरल' नुहुरखायोलै आं दा नै क्रुज कन्ट्रल बानायलायबाय टेस्ला माने बे आखाइ फारसेखौ हमनांगौ जायो आरो लोगो सासे दं नालाय आंजों उनाव बेबायदि ओरैबा ओरै लांनायाव एसे दिगदार जायो आरो माने साइड लादवा जायो बिदि सानै गाखोबा हारसिङावसो जायो बिराद मोजांनो एलाय नै ओरै फारसे थाङो बिराद मोजां नुदों नै बेखौ गोथांनो आरो लामायाबो नै बे खासिफ्रा बेखौ खासि होनोना बे गुफुरा जे बे जौजोब्बाय होनबाथाय नायदो लामाया डेन्जार हिट नुबाय बेखौ खासि बिबार ना मा होनो बिदिखौ जों दा नै बिसमुरि मोनबाय ओमफ्राय बिसमुरिनो ओरै सोनाब साइडजों थांनांगौ आरो नैबेजों थांनांगौ जों एसे गोजानानै थांबावनांगौ थांबाय थाबानो मोनखायो आरो आथियाबारि थिनालि होननाय मोनसे जायगा दं बेजों ओरै साहा हाबनांगौ बेजों हाबनानै सिद्दा थांबाय थाबानो नों मोनहैखायो आरो ओमफ्राय बिदि सिद्दा थांबाय थाबावनानै एसे हाबग्रा दंबावो गामिनि लामा नालाय टेस्लाया जालायबाय जोंना जों दा नै पाटगावखौनो मोनबाय होनजाबाय पाटगाव मोनबाय जों दा बारा गोजान गैला बेनिफ्राय पाटगावनिफ्राय एसेल' जायो आरो बे एरियायाव माथो बिराद मोजां जाना दं नै बिफांबारि सायानो जों दा हाबग्रा लामाजों हाबबाय आरो मेन रडनिफ्राय ओरै साहा हाबनायजों बेनिफ्राय लामाया खावसे अफरड नामाथाय आंबो फैया बिराद गोबाव जाबाय लामाया खिन्थु बारा मोजां नङा बे मेन रडनिफ्राय ओरै गावस्राबोनाया लामाया माने गामिनिखाय बारा मोजां नङा आरो गामि सिंनि लामा ना एसेग्राब मानिबो गाज्रि नङा माने सफा एसे गाज्रि दं आरो बाखि खिनिया मोजांजोब बारा गोजान गैलियानो आं सिगां फैनाया एसे गोसोआव दं आरो दाबो आंबो बिराद गोबाव जाबाय फैया माने बे सिगां मानसिफोर एकदम फैसावला जोबनायावसो फैदोंमोन आङो दा दालांबो बानायनाय नुदों आङो सोरनिबा फट' हगारोना मानसिफ्रा नै हाबग्राखौ मोनबायानो बै बेनारानो मोनदां माने फिस रडानो बिसिमल'खा फिस रड जोबजासिम आराम फैनो हायो नै बिसिमल'खा आरो एलाय नै बेनिफ्राय फिस रड गैखाला नैबेजों थांबाय बेजों बेजों सरलपारा थांजायो माने नै लामाखौ बिराद मोजां सिसि ब्लक होबाय आरो गोदोथ' आयै आं फार्स्ट टाइम फैबा हाब्रुआनो सेस गाजाथावखायामोन दा नै बिफांबो गायबाय लामायाबो मोजां जाबाय माने बिदि बेरायग्रा बिदि बयबो फैग्रा जायगाखौ एसे साफा खालामखानांगौ लासैनो मानो होनबा मानसिफ्रा थांलाय फैलाय उसुबिदा जायोना लामा थांलाय फैलाया मोजां नङाबा सिगां समावथ' आयै नायजायामोन लामायानो बिनिफ्रायबो बारा गोजान गैला
ससेल'सै ओरै थांनानै ओमफ्राय बैयाव मोनसे टार्निं दं बेजों थांबानो मोनबाय आरो हाबबानो बेलाय नै एर' होनाय दंजोबखायो गाइस बेजों थांबानो ससे थांबानो मोनबाय आरो इसिग्राब मानि आन्दायनांगौनि गोनांथि गैया बे मेन हाइरडनिफ्राय नेसनेल हाइवेनिफ्राय ओरै साहा हाबनाय लामाजों फैथारल' आरो बे फिस रड जोबजासिम फैबाय थाल' ओमफ्राय बिनिफ्राय बे सिसि ब्लक हाबनायखौ मोनखायो बे सिसि ब्लक हाबनायजों हाबबाथाय आरो नैबाव मोनसे एर' होनाय दंखायो बै टार्निंआव मोनसे एर' होनाय दंखायो बेजों हाबबानो ओमफ्राय डाइरेक्ट मोनफैखाबाय आरो जायगाखौ थ' आन्दायनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना सोरबाफोर फैयोबा आरो मानसिफोरनाव सोङै सोङैबो फैनो हायो लकेलनि मानसिफोरनाव बेसेबां बिसोर दङ खुसेयालाय ओमफ्राय आं बेखौ बायनो हागौ खुसेयाथ' दङ दे नांला दा आं हरसै थ' नै जायगाखौ मोनफैबाय बाइकनि बे साइकेलनि 10 3 हुइलारनि 30 4 हुइलार ना 50 बेनि बाव एन्ट्रि फिस दं आरो एलाय नै जेबो आन्दायनांगौनि गोनांथि गैया एर' होजोबखानाय मालाय मानसिफोरसो दंना गैयाथाय नै मन्दिरबो दङ बारा मानसि जायानदां ना बारा मानसि जायानदां जायोमोनलै सिगां फैबाय थानायावथ' मेला जालाय थ' जायगाया बेनो गाइस थ' ओमफ्राय गोदोबालाय लांजायो बारजायोना नंना नङा माने बारा गोथौ नंखाया ओरै बारनो हायो बै सासे लोगोआ बारबाय हनै एनफिल्डआ माने नैबावबो बारा पार्किंनि केपासिटि गैया ओरैबो हाब्रुजोब थ' आं बारसै my god ayah ya malah yang jalan ya malah gila mari gila bal bal bat kayak hah kisah basul mana pesa basul nothing थ' नै बेनो दैखरनिफ्राय दै गनाया नै दैया बे माबाया दैया बेनो आरो ओमफ्राय दैखरा नै माने एकदम फुराना ओमफ्राय त्रिसुलबो दंलाजोबो नै माने फुजा होयो नालाय सिङाव माबायदि नुयो सिङाव माबायदि नुहुरो नायनि आयौ दा नै दुगैखांबायबो दैनिफ्राय ओंखारफिनबाय आरो जों माने ओइ नोंथां माबायदि मोनदां मोजां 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 गाइस मोजां जेबो कमेन्ट गैला गैथ'ला मेंनाया जाला होमबा इयुनाव मा जाबावगोन इयुनाव बेखौथ' सानदां दानो मेंखानानै एथ' इयुनाव मा जाहैबावनांगौ थ' बारनांगौसो जासिगोनलाय नै लोगोफ्रा बारजोब्बाय आंल'सै जय बाबा विश्वकर्मा oh my god finally थ' गाइस दा जाजोब्बाय
दुगैखांबाय दसे इन्जय खालामबाय बारा गोबाव थायाखै जोङो बिदिनो 1-1.5 घन्टासो थादों खोमा मानो होनबा दैयावबो थाबाय थानो हाया बिराद गुसु दैया बेखायनो बारा गोबाव थायासै आरो जों थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै गाइस नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आं बेबायदिनो गोदान भिडिअ होबाय थागोन गाइस आंना गारमाया एसे बोरैबा जाबाय दैयाव थाबाय थानानै आं एसे गगा मोनखानायमोन थ' keep loving keep supporting love you all guys